आंखौ लावबो अनाबो न'नि मानसिफ्रा आफाबो आइबो आगैबो जोमैबो अना आंखौ गाज्रि हिन्जावाबो अना आंखौ लावबो अना आंखौ बे न'आव आंजों लावबो गेलेनोबो फैयाखै दिनै फुंनिफ्रायनो आं हारसिंनो दङ आंजों रावबो फुथुलाबो गेलेनो फैया लावबो मोजां नङा खारनोसैसो आङो गाज्रि हिन्जावाबो सानफ्रोमबो आंखौल' थगायल' दोनबाय थायो आरो अफिसाव थांनो होगोन होननानैहाय आंखौबो अफिसावबा थांनो होआ लायलायगोन होननानैबो लायलाया आफायाबो आंखौ अफिसाव लाङा खालि फुं जाबाथाय आगैखौल' अफिसाव ओंखारदो अफिसाव होननानै बुंबाय थायो आंखौबो अफिसाव थांनोबो बुङा आंखौ खालि पुतुलाल' गेले होननानै बुङो बायो आं पुतुला गेलेनो आंखौबो अफिसाव लांफाया थांखागोन आंबो अफिसाव नै बेयावसो जिरायना दङ बेखौनो अबेथिं नागिरनानै नैबे फेथेंखौ खर' गरम खालामजोबदों दिनैलाय माथो आदाया खुगायानो फिथालाव दं बिदिसो जाना दङ माबा मोनसे जाखाबाय बियो सोरखौबा बोराबलायबाय बियो न'खराव सोरखौ मा जालायखो र' एसे रायदावनि आं गोलबो खनायाव मा दं नों रजेया दं हैला लां सुनिता मानो फैदों नों बेयाव मानो फैदों आं रागा जोंनाय समाव मानो रागा जोंदों नों आदा दिनै मा जादों ना न'खरनि मानसिफ्रासो सोरबाफोर माबाफोर बुंखो ना माखो नोंखौ मानो रागा जोंदों नों आदा दिनै फुङावनो आं रायलायनो गोसो गैया स्लि थां आदा आं नोंखौ गाइखेर लोंनोसो नागिरफैदोंमोन गाइखेर लोङा सानफ्रोमबो लोंबाय थायो आङो लोङा थां बेनिफ्राय जल्दि थां आं हारसिं गेलेगोन दिनै नोंखौबो नाङा आंनो आदाया दिनै माबा मोनसे जादों आंखौबो नायनो हायाखै माथो दिनै दे गोसो बायदि थाथों गुड मर्निं आदा मानसियालाय दिनै मा जादोंब्रा माबा खुगायानो बुथुमनासो दङ ना सोरखौबासो बोराबलायबाय माथो दिनै रायदावलायाखैदि आदा फुंनि गाइखेर लोंबायना नोङो मा जादों दिनैलाय माथो हारसिं खना जिरायना थाखो माखौथो बोराबलायखो मानो नांगौ आंखौलाय नोंनोलाय आसोला दिनै माबा मोनसे जालायबाय सोरखौबा बोराबना दङ बियो बेखौथ' दायो मामुलि फेंनो हानाय नङा दे जेब्ला गाव मोजां जागोन गाव हारसिं बेंनानै थाया बियो दे आदा नोंजों दिनै रायलायलाबालाय ना आं अफिसाव थांनोसै नोंनो मा नांगौ चक्लेट दे आं दा चक्लेट लाबोगोन दे नों थाबाय थादो दे आं अफिसाव थांनोसै सबबो जाबाय आं गथ' गोलै नामा चक्लेट जाबाय थानो खालि चक्लेटल' आंखौबा बा माथो मानसिया दिनै एसे रामादों माबा मोनसे जामारदों इयो बेखौ जंखायबाय थानो हानाय नंला दा नङाबा भेजालसो जालायगोन दे थाथोंसै देरहाया गाबदों मा जादों देरहाया मानो गाबलाबायखो ओइ देरहा मा जादों सोर मा खालामदों नोंखौलाय मानो गाबदों बुजिनानैनो मोनहासलाय लांला आङो बे मानसिखौ मा जायो मा थायो माबा मोनसे बुंगोन बेबो दाय जालायगोन मा खालामबावनोसो मोनो आङो ओइ आंनि देरहा मा जादों बुङा मानो आंखौ नुनानैलाय मानोथो फारसे मोखां जाखो नोङो ना आंखौ माबाफोर गाज्रि मोनदों ओइ देरहा आंखौ रावबो अनखाया नोंबो अना गाज्रि हिन्जाव आंखौ रावबो अना आंखौ रावबो फुंनिफ्राय दिनै गेलेनोनो लोगो लायाखै आंजों सासेबो गेलेफैयाखै एसां नेबाय थादों आं फुटुला गेलेनो दहायनिफ्रायनो रावबो फैया नोंसोर गासिबो गाज्रि गोजा आंखौ थगायो आंखौ रावबो अना थैया खारनोसै आङो खारखानोसै आं गोजानाव हारसिं खारगोन आं बेसो खोथाया बेखौनो बोराबो सोरबा नोंहालाय मिथिखाया आरो फुङावहाय आफाबो आरो आगै अलंबाराबो अफिसाव थाङोना बिसोरो मालाय गावसोरनि बेस्थ' खामानियाव दङ आरो गासैबो न'खरनि खामानि मावदों फेथेंआबो मालाय खामानि मावगासिनो आंबो न'नि खामानि मावदों आब' जोमैयाबो खामानि मावदों आइयाबो खामानि मावदों गासैबो खामानि मावदोंना बेखौनो बोराबो आरो दे बिथिं फै हामासै जाबाय दे गाबनो नांला आं नोंजों गेलेसिगोन दे मा गेलेनो गोसो बुंदो नोंजोंबो गेलेया आङो रावजोंबो गेलेया आङो आदै राजाजोंसो गेलेहैगोन आदै राजायासो आंखौ अनो बेसो आंजों गेलेनो रोङो नोंसोर गेलेनो रोङा नोंसोरजों गेलेयाबो आङो आदैजोंसो थांखागोन देरहा बिदि होनानो हय मानसिनि खोथाखौ मानिनांगौ मानसिया माबा मोनसे बुङोबा उल्था बुंफिननो हामा मानिनांगौ खोथाफोरखौहाय अब्लासो मानसिया गियानि जायो मानसि मोजां जायो नोंथ' मानसि मोजां जानो गोसो नङाना हो नों मानसि मोजां जागोन दा नोंबो अफिसाव आफाबायदि थांगोन दा आफाबायदि अफिसाव नोंबो थांगोनब्ला मानसि गिदिर जानोब्ला मानसिनि खोथाखौ मानिनांगौ दे
आं माबायदि खोथाखौ मानिनांगौ होनबालाय आं खोथा मानिखायो माथो दहायबो फंबाया आंनि फंबाया आंखौ अफिसाव थांनोसै होनना बुंदों आंखौ अफिसावनो थांनो लिङाखै आंखौ फुथुला गेलेबाय थासो होननानै बुंदों होमबा आंखौ दहाय माने फुथुला गेलेबाय थानोसो थिनखो बियो आंखौ मानो अफिसाव लांफायाखै आंबो अफिसाव थांखागोन नों अफिसाव थांनो होआबा होमबा आङो राजाजोंनो आदै राजाजोंनो गेलेहैखानोसैबो ओइलाय बिनिया बेनो दा आं नोंखौ बेसेबां बुजायगासिनो बे फंसे बाथ्राखौनो हामा बिदि जिद्दि खालामनो दे नों दायो राजाजों गेलेनो थांनांला राजाया फैयाखै नङा दिनै फैया बोथोरा एसेबां गरम बिदियाव रावबो मानसिफ्रा गेलेनो फैया नङा दे दायो नोङो दसे रेस्ट लादो आं आफाजों दा बेलासियाव फैबा रायलायनानै नोंखौ अफिसाव दसे दैथिना लाना फैसिगोन दे नोंमालगौ आलो नंगौ आं नोंखौ जि बुङो गासैखौबो सैथोखौनो बुङो दे नों दायो दसे रेस्ट लादो आं एसे खामानि मावनांगौ दंबावो बेखौ मावहैनि दे नों जेरावबो दाथां दे आरो खोन्थायालासे जेरावबो नोङो खारखोमालांनो नाङा नों मिथिगौ नहय नों गैयाबा न'खरा बेसेबा हांगामा जायो दे जेरावबो थांनाङा नों बेयावनो थाबाय थादो दे मा जाबावगोन आंनि जिउआ बेनो नामा आंनि खाफालनि लिरनाया जेब्लायबो सोरखौबा बुजायनाय सोरजोंबा गेलेफानाय सोरजोंबा थाफानाय सोरजोंबा नासयजानाय बिदिनो बारलांसिगोन नामा आंनि जिउआ गावखौनो माबा थानानैबो गैयै बायदि रोंनानैबो रोङै बायदि बुजिनानैबो बुजियै बायदि गाव गासैखौबो खोमाना लालांगासिनो बायदिसो मोनगासिनो आङो माब्ला मोजां जाबावगोन बियो माब्ला सफैबावगोन बिनि मोजां जानाय समा गावखौनो मेंग्लिजोबनाय मोनबाय आं गोरबो बिखा साग्लिजोबनायसो मोनबाय आङो मा जाबावगोन आंनि जिउआ बिदिनो बारलांसिगोन नामा गावखौनो सानोब्ला गिख्रंहरनायसो मोनलायलाङो आरो बेसे सम नेबावनांगोन बेसे सम दंबावो बै समा संसाराव नुदों माथो गोबाङानो आलो दैलो रंजादों जादों बेरायदों थाबायदों इन्जय खालामदों गानदों जोमदों आलो जि गोसो जादों बेखौनो मावदों जि लुबैदों बेखौनो मोन्दों जि हास्थायदों बेखौनो मोननो हादों नाथाय आंहालाय माथो जेबोआनो गैया आंहालाय मा दंजायो खालि दङ सोरजोंबा नासयजानाय सोरजोंबा मुगैजानाय सोरजोंबा रायखुमाजानाय बिदिल'सैसो मालायनि जिउखौ दैदेननायावनो गावनि जिउआ बबेथिं गोजावलांदों मिथिनो मोनला सानबोलावरियाव गब्र'ना फाखनजों बुसोमजाबाय आङो हारसिं थाब्लानो माथो मोदैयासो रथ' रथ' बोहैलाङो नाथाय माथो खालामबावनो आरो आंनि खाफालनि लिरनायनि संसारानो बेनोसैब्ला बेखौनो आं रुजुखानांसिगोन सुखु दुखु मालाबा गाबनाय मालाबा मिनिनाय बेबायदिनो संसारखौ बारहोनांसिगोन हास्थायब्लाबोलाय आरो माखौथो मोनबावनो सोरखौथो हास्थायबावनो सोरथो दंजाबावो आंहालाय बायग्लिनाय गोरबोखौ लानानैब्लाबो आं नोंनियाव बियो हे इसोर सुखु दुखुब्लाबो संसारनि गासै जेंनाखौ सौसिलांनो थाखाय नों आंनो गोहो बोलो हर बिहामजो मा जादों माखौथो सानबाय थाखो औ आफा अफिसाव थांनोसै आइ बिहामजो माथो जादों मानोथो मोदै गबाय थाखो नोंहालाय जेबो जायाखै आफा जेबो नङा आइ बिहामजो आं बुजिगौ आं मिथिगौ नोंनि गोरबोनि दुखु दाहाखौ नोंनि गोरबोआव रोहो रोहो खामग्लिबाय थानाय दाहाखौ लानानै आंनि सिगाङाव नोङो मिनिस्लुदोंबाबो आं हमनो हागौ बिहामजो आइ नोंनि दुखुखौ नोंनि गोरबोखौ फिसायनि थाखाय नोङो जोबोद दुखु आरो खस्थ' सैसोनाङो नङासै आइ आंबो दुखु जायो बे फिसा सासेखौ लानानै माब्ला मोजां जागोन माब्ला गावनि संसारखौ बियो गावनि आथिङाव गसंथानो हागोन होननानै नाथाय बिहामजो नोंनि सायाव जोबोद गिदिर दायथ'खौ होनाय जाबाय जेब्लासिम बे फिसाया मोजां जाया अब्लासिम नोङो बेखौ मोजां लामायाव दैदेनबाय थानांगोन आरो नों नोंनि नंखुरजोनि थाखाय जोबोद दुखु खस्थ' मोनो नङासै आइ माथो खालामनो आं बुजायो नाथाय आंनि बुजायनायखौनो फंसेबो मानिया बियो गावनि अहंकार गोसोखौ लानानैनो बियो सोलिनो हास्थायो न'खरखौ जागोन आफा आं नोंसोरनि बोसोनफोरखौ मानिगोन बे न'खराव सानसे सुखु गोजोना फैथारगोन आफा नोंहा समा जाबाय नङाबा लेट जागोन थांदो दे आइ नोंनि साननाया जाफुंथों आं नोंजों जेब्लायबो लोगोआव दङ दे थादो बिदिब्ला आइ आं थांनोसै बाबाखौ एसे नोजोर हो आफाया आंखौ जेरै अनो आइयाबो जुदि आंखौ बेबायदि अनोमोनब्ला आङो बेसेबां गोजोनगौमोन सोरबाफोर फैनो गोनां दङ नामा लोगो हमनो गोनां दं नामा माथो दिनै फुंनिफ्रायनो दरखङाव थाबाय थाखो खामानि गैला नामा मानो बिदि बुंदों आयै बिदि नङा नङाब्लालाय मानोथो बेयावनो थाबाय थाखो सोरखौबाफोर नुगौबा गोसोथोनायफोरखौ नुहुराखै बे बेखौनो नायनो समबाय थादों जोङो एसे बाहेरायाव थांनि न'आ नाय मोजाङैनो खामानिफोर मावनानै दोन आइजोमै जायाखै नामा देलायनाया दे मोजां देलायनानै फै जोमैखौ जेरै आइ जोमै होननानै लिंदों आंखौबो बेबायदि लिङोमोनब्ला जाबाय फैगासिनो आब' जोमै मा जालायखो नोंहालाय मा आंबो थांफागौमोन बुंनो नागिरदों नामा आब' नों मानो आंखौ गोरोन्थि बुजिनो हमखो
आं बहा थाङो मा खालामो नों बेखौ नोजोर होनांगौ दरखार गैया आंखौ नोजोर होग्रा आयानो दंखायो आं सानखादोंमोन रुमनिफ्राय ओंखारनायनि सायावनो आंखौ मेगन साखागोन बियो होननानै आंनि साननाया थिगानोखा थौदो आयै थांनोसै आयौ हाबाब मा दिन सफैखो आंनि न'खरनि मानसिखौ बहाबा थांनो होनना सोंनायाबो मेगन सानाय जायो नामा आरो बेथ' गुबुन नङा आंनिनो बिब' नाथाय आंनि बिब'आ आंखौ मानो बेबायदि गाज्रि नोजोरजों गाज्रि रावजों बाहायग्रा नायग्रा जाखो मा जालांखो बियो आं हमनोनो हाला सोरांस्रि फिसा हो आनै आमाय नोंसोरो माबोरै हरखाब सफैखो गोमो हाबदों नङासै नोम्मानियानो हाखु दाखु लिंबोथारबाय दाखालिफ्रायनो फन हरबाबो रिसिभ खालामाखै नालाय नोंसोरबो बेनिखायनो जोंबो गिनानै मा जादों मा थादों हाखु दाखु फैनाय जाबाय हा न'आवलाय रावबो गैया नामा हे सर आनै आमाया दिनै आंनि न'खराव हरखाबै नुजाफैबाय जोंनि न'खरनि अबस्था परिस्थितिखौ आनै आमायनो मा होननानै फोरमायबावनो मा होननानै खोन्थाबावनो ओहो आं ओरैबायदि बुद्धि खालामनांगोन जाहाथे आनै आमाया जोंनि न'खरनि मुंफोरखौनो मिथिलाङा सोरांस्रि माखौथो सानहाबाय थाखो ना जों फैनो नाङामोन ओहो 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 आनै बिदि नङा आं जेबो सानाखै नोंसोरखौ अकस्मात नुनानै आंनि बिखाया गावखांदों फै आनै आमाय फै सिङाव फै